फैदोलाय ड्रिम 11 गेलेनोबा मेच लागायनोसै दिनै नैबेखौ लागायनांगोन र' हाबबाय टिम बानायनोसै दिनैथ' पेसारासो बांसिन सापर्ट ना पेसारखौ लाबाय ओमफ्राय अलराउन्डारनिफ्राय साथाम लानोसै आं बेखौ लानोसै ओमफ्राय नै डिसखौ लाबाय बेखौ लाबाय ओमफ्राय नै दानिया बलारनिफ्राय लानांगौ बेखौ लानाया मोजां जागोन पावार प्लेयाव थ' होमबा आङो जाबाय दिनैनिया रिक्सआव बे दङ ओमफ्राय नैबे दङ होमबा आं इजों थांसै रिक्सआव ओमफ्राय केप्टेन बानायनांगौ दा बेखौ बानायसै थ' सेकेन्ड वाइस केप्टेनखौ लानोसै नायदो दानिया टिमा माबायदि जाखो जाबाय दे सेभआव लांसै सेभआव होबाय फैदो दानिया 59नि नै फार्स्ट प्राइज बेसेबां र' नायनि फार्स्ट प्राइज सेकेन्ड नायदो प्राइजआ नै प्राइज मोनफिनगोन नों गैथ्राबाबो लास्टआव नों टिमा मोजाङै माबायोबा गेलेयोबा एसे पइन्ट मोनोबा मोनफिनगोन नोङो फैसाखौ 59खौ थ' आं जइन खालामसै दाना बोरै जइन खालामो 59खौ थ' आंना टिमा नै दाना जइनाव थुनोसै बेसे नांगोन 118 थाखा थ' आं दाना जइनिं खालामसै नोंथांमोनाबो फनपे गुगोल पे पेटिएम UPI फोरजोंबो बानायनो हागोन गोसो बायदि होमबा गुगोल पेजों लांसै गुगोल पेनिफ्राय थ' एड खालामबाय थ' फैसाया 12 फैखासिगोन थ' नायदो साक्सेस नै 118 थाखा होबाय आं बास बेयाव दानदो दानिया बेक फैदो थ' आं दै टिम लागायदोंमोन नायदो टिमा आंना मोननै होबाय आं नै बेनो 59नि आंनि टिमखौ नायनानै लादो नै बोरै खालामदों नै नायदो थ' देरहायोब्लासो मोनगोन देरहायाबाथ' गैया मुलि मोनफैफिनगोन थिग नोंसोरबो बेबायदिनो खालामदो बेनिफ्राय आधा घन्टानि सिगाङाव टस जागोन सोर बुगोरगोन सोर बुगोरा बेखौ मोनथिगोन थ' टस जाबाथाय नों नायदो लाइन आप नांगोन आधा घन्टा सिगां नायबाय थानांगौ आरोना आधा घन्टानि सिगां नायबाथाय लाइन आप जागोन नैबे गोजा ओंखारबाथाय बिदि गोजा जायोबाथाय बिसोर गैला बिसोरनि जायगायाव बेलेगखौ लानांगोन नोङो
दा बे खेला खैथायाव दङ थ' 2टा 10 बा একটা 35 একটা 40 একটা 35 खेनसे बेखौ अपेन खालामनानै नोंनि बै माय कन्टेक्ट लिरनाय दंना बेयाव थांनानै ओरै थुनानै नैयाव नायनांगोन होमबा नैयाव ओंखारखागोन सोर गेलेयो सोर गैया गोजा ओंखारबाथाय बे गेलेला आरो बेफोराव गोजा ओंखारबाथाय ओमफ्राय नों लोगो लोगोनो नैबे आइकनाव थुदो ओमफ्राय नों एड खालामहैफिनदोलाय नैयाव थुदो बे गेलेया नालाय बेखौ ओरै हैदो सोर गेलेगोन दायो दङ नालाय बेखौ होना दोनथ'बाय आं जाय गेलेया बेखौ एड खालामहैबानो जाबाय बास फैदो दानिया नायदो दङ बिदिनो अनेक खेल दं बेना मेगा 15 कररनि प्राइसआ गासै टटेल बहुत प्राइस दं बहुतनो नायनो हागोन नोंसोरो 59 39 20 थाखानि नैफोर गिदिर खेल फैसायाव होखाबाथाय नै 1400 गाहामनियाव होखाबाथाय 900 गाहामनियाव होखाबाथाय माने मोननायनि चान्स थायो बारा मानसिया नाय बेयाव बेसेबां टिम दं 1000ल' टिम दं होमबाथाय देरहाबा मोननो चान्स थाबाय बेयाव नै 347 बारा टिम गैया बेसेबां गिदिर खेलाव होयोना नों मोनफिननायनि चान्स थाखायो बेयाव 70टाल' टिम दं 6000 मोनगोन 2000नि ओमफ्राय नैबेयावहाय 1700ल' दं मोनखागोन नोङो नैबाव 5000नि 50000 मोनगोन इयाव नै 23टाल' टिम दं बोरैबा जुदि मोनबाथाय मोनफिनबाय बेयावहाय एन्ट्रियाव बेसे मोनफिनो 6000 मोनगोन नों लास्टावबाबो 5000आव एसेबां बारा टिमानो गैया बेयावहाय नाय होमबाय मोनब्रैल' टिम दं होमबा नों इयाव होयोबा नों मोननायनि चान्स थायो आरो दा बेसे मोनगोन बेयो 6000 5000नि 50000 मोनगोन नोङो होमबानाय बे मोनब्रैल' टिमावसो मानो मोनफिना जानो ओमफ्राय दा जों होयो 59ल'बाव होयो जों होमबानाय 21 लाख जन मानसि दं 21 लाख जनाव मोनफिननाय बहुद चान्स थायो आरो लाकियाव मोनफिनबा मोनबाथाय मोनबाय नोङो 1 crore मोनाबाथाय गैला बेखायनो बेसेबां गिदिर रेंकआव होयो मोनफिननायनि चान्स थायो नैबाव दङ बेयाव टिमानो गैया 8000 55 होमबा नों इयाव टिमानो गैयाबा नों बेयाव होयोबा 17000 मोनगोन नोङो बेयाव टिमानो गैया मोनसेबो मोनाबो गेलेदो मागोन इसेबां गोबाव दोनबाय थादो देरहायोबा मोनगोन गेलेबानो जाबाय ड्रिम 11 प्ले स्ट'राव थांदो डाउनलड खालामदो गोख्रै बास गेलेबाय था आरो दिनैनि खेला जाहैबाय बांसिन पेसारा सापर्ट मोनगोन बेटिंआबो मोनगोन स्पिनारखौ बारा लानाङा मानो होनबा दिनैनि माबाया जाहैबाय स्पिड बलिंफ्रा बांसिन सापर्ट मोनगोन नोंथांमोना बास थांदो डाउनलड खालामदो बास गेलेदो बास टेनसन फ्रि गोसोबायदि गेलेबाय दोननोसै होमबालाय गेलेदो नोंथांमोनाबो बाय बाय